दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसेयैनो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो राङापारा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसननाय बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै मोजाङै मोजां जाफुंसार जानो हालांबाय। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिदाव बर' बिथां आरो सुबुंफोर नेहाथारि अबिर नार्जारि बिथांमोना बेहाय बाहागो लाफैदोंमोन। दिनैनि बे हाबाफारियाव बानजाय आफादनि साफ्रोम बिबानगिरि रायजो राजा बयनि मददजों बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारलांबाय। जोङो हाबाफारिनि जि थारिख बेखौ सिगाङाव फोरमायखानाय जादोंमोनब्लाबो आं दिनै फिन बुंनो नागिरदों। दख'राखौ लाफानानै जथुम्मानि अक्ट'खौ 13, 14, 15 आरो 16 डिसेम्बर बेखौ जों थि खालामनाय जाबाय। बे गोलाव हाबाफारियाव जोङो मा हाबाफारि लानाय जागोन बेखौ जोङो बानायगासिनो दङ। साननैसोनि उनाव बियो क्लियार जागोन। गुबैयै जोंहा गाहाय आलासिया दिपेन बर' बिथांखौ जोङो दिनैनि थारिखआव मोननो हानाय जाबाय। जर'खा आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो गनायथि मोनबाय। आसामनि सासे केबिनेट मन्थ्रि इउ जि ब्रह्म बिथाङाबो जोंनो कनसेन्ट होदों। आसामनि सासे केबिनेट मन्थ्रि अशक सिंघाल बिथाङाबो फैनायनि थाखाय कनसेन्ट होदों। दा जियानो जाया मानो जोंहा जिहेथु सनितपुरबासिया मोनसे इसु दं हिसाबै इसुआ बोरैहाय साक्सेस जायो, जोंनि हा हुनि जेंना, बिटिआर हाबनायनि जेंना, 6.3 फरायसालिनि जि भेन्सार फरायसालिनि जेंना, बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाहाथे मदद होयो, बे मदद जानायनि बायदियै जोङो माखासे मन्थ्रि आरो चिफ बिथांमोनखौबो जों लिंहरनो दिनै जों थि खालामनाय जादों। दा जों आसा खालामदों जि जों थि खालामखानाय बिथांमोना जाहाथे फैजोबनानै रायजो राजानि जि जेंना जेंसि बेखौ सुस्रांनायाव मदद फैगोन होननानै आं मिजिंथियो। 8 अक्ट'आव जों बे लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालिनि बे गुवार गेवलां फोथाराव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गल्डेन जुबलि लोगोसे बिनि 50थि एनुवेल कनफारेन्स आरो लोगोसेनो राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालिया जथुम्मा जों बेखौ जयैनो बे हाबाफारियाव लानाय जादों। जों दिनै गोजोननाय मोनदोंदि दिनै बे साइना ओनसोलनि जि गाहाय खुन्थिया गायसननाय बे गाहाय खुन्थिया गायसननाय खामानिखौ जोङो मावनो हाबाय आरो बे गाहाय खुन्थिया गायसननाय खामानियाव जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मुस्रि बिथां बिरदाव बर' सार फैदोंमोन। लोगोसे आरोबाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिर नार्जारि बिथाङा फैदोंमोन आरो लोगोसे जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारियाबो जोंखौ मदद होयो। लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि अबिर मोसाहारि एनस मोसाहारि सार बिथाङा फैदोंमोन आरो लोगोसे जोंनि मोन 19 दालाय आफादफोरनि गासैबो चेयारमेन कनभेनरजों लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि थुनलाइगिरि बिथांमोनहा फैयो आरो लोगोसे बे दिनैनि बे खुन्थिया गायनायनि जि मेहेरगोनां खामानि बेहाय बयबो नों दा नागार आं दा नागार फैनानै हेफाजाब होनायखौ जों जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो जों बिदिनो बे मिरु बर' फरायसा आफादनि लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बोसोनगिरि बिथांमोना सम सम जोंखौ फैनानै जोंनि बे बानजाय आफादनि खामानियाव जोंखौ हेफाजाब थुलुंगा होनानै बे गल्डेन जुबलि सेलेब्रेसनखौ मोजां खुंफुंनायाव हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय।